बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बाथि बान्था राननाय फोरबोआ सानसेनि हाबाफारिजों धालिगावनि आरसीसीसी नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै जालाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इएम राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी आरो गोबां मेलेमजिबि सावथुन महरगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो बाहागो लानानै डक्टर अनजालि दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन जों खुंजानाय बे बाथि जा बर' फिल्म एवार्ड होनायनि हाबाफारि आं से मोनबोदोंमोन, बिनि आगोलावबो आं खनसे थादों। नाथाय बोसोरफ्रोमबो एसे जौगासिन लांबाय थादों, इमप्रुभ जालांबाय थादों। अफकर्स आं गासैबो सावथुनफोरखौ नायनो सम मोना बा नायनो खाबुबो मोना, नायजोबनाय जाया। थेवब्लाबो स्टेन्डार्डफ्रा एसे जौगादों बेखौ जों बुंनो हायो। आं बेखौ खावलायनो लुबैगोन जे सावथुनफ्रा मानसिनि रंजानाय होनायनि थाखायल' दाजाथों, मानसिनि रंजानो होनायजों लोगोसे जाहाथे मोजां बोसोनफोर होनो हायो, गावनि समाजखौ फोसाबनायनि बेलायावबो खामानि मावनो हायो आरो लोगोसे जोंनि जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनोबो लामा दिन्थिनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि गुबै जिथु हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे मैखोमै जेब्लाबो बिबानखौ बांस'ना लाबाय थानो हायो होननानै खावलायो। लोगोसे बर' सावथुना बै समनिफ्राय जागायनानै जेराव आबुंना गिबि आगान होजेनदोंमोन फाव खालामनायनि बेलायाव, बै समनिफ्राय जागायनानै आथिखाल समसिम माबायदि ओरै साबना हामदा सोलायदों, जाय आब'आ नोंथाङाबो मोनबोदों, नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय रोंगौथिनिफ्राय माबोरै? बेथ' आरो समजों लोगोसे गासैबो सोलायखायो, समजों लोगोसे गासैबो साबसिनाव हामसिन जालांखायो। जों जेब्ला 1987 मायथाइयावहाय बर' फिल्मनि शुटिं खालामनो थांदोंमोन, बे समाव इभेन शुटिं खालामनो मोननायाबो माने एसे जेंना गोनांमोन। जों जेब्ला गामियावहाय गारि सारि लानानै शुटिं खालामनो थांदों, खायफा गामियाव जोंखौ हाबनोबो होबावाखै, बेबायदि अबस्थामोन। खिन्थु दिनै जों नुबाय जे गासैबो रायजो राजाया बजबनानै लाबाय, बेनिखाय बे मोजां खोथा। दुखु खस्थ'आ जेरावबो थायो, खिन्थु खस्थ' खालामनानै जोंनि बर' फिल्मखौ एसे गुवार फोथाराव लाङोब्ला मोजां मोनगोन होननानै आं सानो। खारन बर'नि गेजेरावल' जाहाथे थाया, जोंनि अडियेन्सआ जाहाथे बर'ल' जानाय जाया, टारगेटखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल बा जोंनि रिजनेल लेभेल बेफोरावबो लांनो नाजानाया मोजां। खारन फिल्मनि गेजेरजों जि मेसेज होनो गोसो बेखौ जोङो जायखिजाया रावावब्लाबो होनो हायो। बेवहाय बर' सिनेमाखौहाय खालि बर'लेण्ड एरियानि जा अडियेन्स नायग्राफोर बेखौ थांखियालासिनो रिजनेल, नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलावबो जाहाथे थांनो हायो। खारन बिनि बिदिन्थि दंखायो, बर' फिल्मा अलरेडि इन्टारनेसनेल लेभेलाव थांबाय, नेसनेल लेभेलाव थांबाय। देग्लायथ' जोंनि गराय फाख्रिया नेसनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्डबो मोननो हादों कलकाता इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलावहाय। स' इन्डियानि गासै तेलेगु, तामिल बा बेफोरबादि बेंगलि, हिन्दी गासैबो फिल्म माने रावनि फिल्मखौ बिट खालामनानै बर' फिल्म मोनसेया बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हादों। स' एभ्रिथिं इज पसिबल। बेवहाय कुवालिटिखौ एसे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय कम्पिटिसनाव थांनो हानाय बायदि खालामनानै आवगायलाङोब्ला साबसिन मोनगोन। फालांगियारि बिथिङाव बर' सावथुना एसे हेंथा नुनाय मोनो, बे बिथिङाव नोंथाङा मा खालामो? बे नंखागौ, जोंबो फिल खालामो। दा बेनिखायनो बेसेबां दिन आरो पर्दा सोंनानै गामि गामि दिन्थिबावनो, बेवहाय सोरखारनि साइडनिफ्रायबो गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो मिनि सिनेमा हलफोर बानायनो नांगौ। आरो आं बेखौबो खावलायगोन सेम टाइम जे जोंनि बर' हारिनि गेजेराव एसे थाखा फैसा गोनां मानसिफोरा गावबा गावबो प्राइभेट सिनेमा हलफोर बानायनो हायो, बेबो मोनसे बिजनेस। दा जों नुयो आसामावहाय जे गासैबो सोरखारि हल नङा, बेवहाय फिल्मखौ बेबो मोनसे डेभेलप खालामनायाव बिहोमा होनाय जागोन।
आरो रायजो राजानो दिन्थिनो हानायनि मोनसे खाबु होनाय जागोन जिखुनु समावनो अखा बांखाजों जुजियालासिनो नायनो हानायनि खाबु होनाय जागोन जोंहा ओरैबायदि जायो जे देग्लायथ' मोननै मोनथाम फिल्मा जि खालि प्रिमियार श' ओइ खालिनो अखा बांखा फैनानैहाय पेन्डेल बायगुलायनानै दिन्थिनो हायै अबस्थाबो जादों स' बोथोरनि सायाव सोनारनानैसो दिन्थिनो गोनां जायो बेवहाय बेफोरबायदि जेबो जेंना जाहाथे जाया बेवहाय सोरखारा 50% जुदि बेबायदि मिनि सिनेमा हलफोर लुनानै होयो नट अनलि इन टाउन एरिया बाट जोंनि एसे फिसा फिसा सेन्टार जायगाफोर दङ बेफोरावबो लुनानै होनांगौ आरो सोरबा गोसो गुदुं थाखा फैसा जानाय जोंनि बर' सुबुंफ्राबो बेखौ इनिसियेटिभ लानानैहाय फिसा सिनेमा हलफोर लुनानैहाय बे जिथु आंखाल बेखौ सुफुंनो हायो